गिबियावनो बयखौबो बोडोखौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय बेलासे समनि मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। बाथौ धोरोमखौ लानानै बुजिलायै आरो मुगैलायनाय थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। जाथाया धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि जारमनबारि गामियाव बाथौ धोरोमखौ लानानै बुलि बाथौ आरो बिबार बाथौनि गेजेराव नासयलायनाय जाथाय आरो धोरोम सिबिनायखौ लानानै दाङाबाजि सोमजिनायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जारमनबारि गामिनि बिबार बाथौ सिबिग्रा रायजोफोरा एखे गामिनिनो बुलि बाथौ सिबिग्रा धनिराम बसुमतारीनि नखरखौ बुलि बाथौ सिबिनायाव हेंथा खालामनायनि अजद रायजो राजाफोरनि हेंथायै गोख्रों अजद दिखांदों आरो थार बिजिरनायखौ नागिरदों। धनिराम बसुमतारीनि फिसाजो फुंबिलि बसुमतारीया धोरोमखौ लानानै बेबायदि जाथाय जानायनि उनाव मा सावरायलायनानै समाधान जागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। गवालपारा जिल्ला दुधनैयाव सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि दायनिगिरि लांसुनिया आरो हिरनमय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों आयेननि राहाजों साजा होनायजों लोगोसे जिनाहारि बोलि जानांनाय सानै हिन्जावसानो 5 लाख राङै आरो बुथारजानाय हिरनमय खाख्लारिनि मुङै 20 लाख रां होनो थाखाय दाबि खालामनानै मिरु एबसुआ कक्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। हाग्रानि मैसो बलदनि उदखाराव उदालगुरियाव सासे 65 बोसोर बैसोनि आइजोआ गोब्राब जोखोम। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय ओनसोलनि 2 नं खमाबारि गामियाव हाग्रानि मैसो बलदनि उदखार सासे 65 बोसोर बैसोनि गाब्रु ब्रह्म मुंनि आइजोखौ गोब्राब जोखोम खालामलाङो। बे गिथावना जुनारा खौरां मोननाय बायदिब्ला फुंबिलि समनि 7 रिंगासो समनिफ्रायनो हाग्रानि मासे मैसो बलदआ फैनानै 2 नं खमाबारि गामियाव उदखार खालामफैयो। लोगोसे खमाबारि गामिनि गाब्रु ब्रह्मखौ होसोना सौनायजों गाब्रु ब्रह्मनि उदैयाव सौनायाव गोबां गोब्राब जोखोम जायो। नखरनि सुबुङा जोखोम जानाय सुबुंखौ तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनो होननानै खौरां मोन्दों। गोसो थोनायजोंनो बहाबा फानहैजानायनि सन्देह। बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय दिगालङा गामिनि सनिमा मुसाहारि आरो कार्तिक मुसाहारिनि नैथि फिसाजो सनिया मुसाहारिया थांनाय 8 मे खालारनिफ्रायनो गोमानानै दं। फोरमायनाय बायदिब्ला न'निफ्राय मुसलपुराव कम्पिउटार क्लास लानो बिमाया बाथौफुरि जायगासिम दोनहैदोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनासै। सनिया मुसाहारिनि बिमा बिफानो गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया मोजां मोनोमोन। बेबायदिनो सनिया मुसाहारिखौ 8 मे खालारखालि बिमाया बाथौफुरिसिम दोनलांनायनि उनाव स्रोदै हिरक ज्योति बर'आ साइकेलजों बाथौफुरिनिफ्राय मुसलपुर फारसे लानानै थांनायखौ बिदा दनेश्वर मुसाहारिया लामायाव नुनो मोन्दोंमोन। मख'जाथावदि सनिया मुसाहारिया न'आव फैफिनियाव बिमा बिफाया सन्देह खालामदोंमोन हिरक ज्योति बर'आ सनियाखौ बहाबा दोनखारलांदों। नाथाय फोरमायनो गोनांदि हिरक ज्योति बर'खौ फिन 14 मे खालारखालि हारसिङै बरबारियाव फुंनि 8 रिंगासो समाव बिदा दनेश्वर मुसाहारिया नुनो मोनफिनो। थिग हिरक ज्योति बर'खौ हारसिङै नुनो मोननायनि उनाव सनिया मुसाहारिनि बिमा बिफाया सन्देह खालामदोंदि सनियाखौ हिरक ज्योति बर'आ मोजां मोनफ्लाना फाव फान्दायनानै गुबुन जायगायाव स्रोद फानहरबाय। नाथाय 14 मे खालारखालिनो हिरक ज्योति मुंनि सेंग्रायाबो बहाबा खारखोमाबाय। बे जाथायखौ लानानै मुसलपुर थानायाव 15 मे खालारखालि केस थिसननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो सनिया मुसाहारिनि गुमुर मोननाय जायाखै। बेनिखायनो सावगारियाव होनाय नैबे सनिया मुसाहारि आरो हिरक ज्योति बर'खौ बहाबाफोर नुयोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।